न'आव थौदो मा मोनबाय थाखोलै नोंलाय पुलिस थानायावलाय सोर नोंसोरलाय आफा मानो बिदि बुङोब्रा न'आव थौदोथ' पुलिस थानायाव बिदि थाबाय थानाङालै आफा न'आव थांनानैलाय मा मोननो संसारनि दुखु दाहाफोरजोंसो मोगा मोगि जानांगोन बेवहायनो आराम जेलनि हावा जागोन दालि ओंख्रि जागोन बास आफा बेफोरबायदि नाटक खालामबाय थानानै आफा थौदो न'आव आइया नोंखौ लिंहरगासिनो आं थाङा आंनि खर'आव समबार ग्रह बुधबार ग्रह शुक्रबार ग्रह नांनानै दं बेनिखायनो आङो जेलनि बारहावाखौनो जानोसै जेलावनो थानोसै बेयावनो गोजोन खुसि रायजो जानोसै बिदि नङाब्रा आफा थौदो मानो थांनो आं जेराव आङो न'आव थांबा दुखु दाहायानो जोबा बेसेबां दुखु जायो आं बोरै सहाय हाबावनोब्रा बोरै सहाय हाबावनो आं मानसिखौ नुनायावसो आंखौ बिराद स्ट्रं नुगासिनो दङलै गोसो सिङाव आंसो मिथिगौ दा मा जानानै दं बेनिखायनो आंखौ जानला माला दा खालामसै आं साननैसो बरफनि दैयाव दुगैनाय बायदि आराम दुगैनानै थांनोसै आरो समबार ग्रह बुधबार ग्रह शुक्रबार ग्रह बेफोरबायदि देवबार ग्रहफोरखौ आं एसे सुस्रां हैनोसै देवबार ग्रह समबार ग्रह बुजिनोबो एसे गोहो थानांगोन मेलेम थानांगोन शनिबार ग्रह मंगल ग्रहफोरबो मिथिबा जायाब्रा शनि ग्रह मंगल ग्रहफोरजों ओरैनो जुजिनो हायो आं बे देवबार ग्रह समबार ग्रहफोरजोंसो हायाना समबार ग्रह मंगलबार ग्रहफोरबो बांद्राय बखिबाय थाना नोंसोरो लाफा जागोन आंजों मिथिबाय आफाया नोंनि खोथासो मानियोलै जल्दि न'आव लानानै फै मानियालै नोंनि खोथासो मानि लानानै फै थानायावनो थाना मोजां मोनमारबाय नामा बस नोंबो थाफान नामा आंजों जाथ'लालै बस देनां फिसा फिनला टाइम आवबाथाय थाफैगोन बस एसेबां कनफिडेन्टआव बुंदों जे जेलनि बारहावा जानो लुगैदों नोंबो लुगैयाखैलै बस होमबालाय माथो नायबावखो थांदो न'खरनि मानसिफोरखौ एसे हेफाजाब हैदो बस नोंनि गोसोआ इसेबां दुखु मोननानै दङना नों जेलनिफ्रायनो थांनो बालायलायनाय आङो दुखुजोंसो जुजिनो नागिरदों बेसेबां दुखु जायो जाबाय था बेनि उनावहाय समबार ग्रह मंगलबार ग्रहफोरखौ दांहैगोन आं देवबार ग्रह बुधबार ग्रहआ बस दं खर'आव गां गोनां बस आं मिथिखाबाय थांनो थां अके बस साला डिस्टार्ब आंखौ ओरैनो खर' माथा जाफैबाय थागोन साला बेलेग जेलाव ट्रान्सफार खालामनो होनोसै र' आं थाबाय थानो बाबाय आं बेवहाय साला ना मा बुङो आसलफोर खर'आ टेन्डार गाज्रि जानानै दङलै आसलफोर दावसो देलाय हांग्रि मोनदि फैदों आयु बाला रायनोसो फैखो ना माखोसै है र' एसे हांगोलाव जाफ्लानानै लावफ्लाना थानि मा लावफ्लाना थानो दुनियानि मानसिजों नांनो हायो नोङो बेव दा हांग्रि मोनदिखौसो नोंहा बिदि सानबाय आं थिनहरनि रायनो फैयाखैथ' बियो आंखौ हांग्रि मोनदि गुफुरथार जानानै दङ माथो बहा गुफुर जानांगौ जाखो हनै आखाया गुफुरथार जानानै दं आखायाल'सो एसे गुफुर जानानै दंहाय नोंलाय माबायदिथो दं माबायदि थानांगौ बा गुलिया सोरखिथारसिगौमोन ना नोंनो साननानै लादो माबायदि दं होमबाबो आं मानसिया एसे लहानि ना फाथा मोनो बे नंखाय गुलियालाय दे इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां हामथोंसै इसोरा आंखौ अनखाबाय बिदिबालाय मोजांनि बाथ्रा अमा राजायासो जोंहाना जेलाव दङ न'आवनो फैनो नागिरला बेनिखायनो आं सानो देहाया मोजां जाबाथाय अमा राजाखौ लायदो होननानै मा मोनबाय थादों बेलाय थानायावलाय फाग्लायालाय बेनिखायनोथ' नोंलाय लिंनानै लायदो आंनि बुंनायखौथ' मानिनाय नंखाला बाला डाक्टरा दा बेलासियाव डिसार्ज होगोननो होमबाना मोनायावनो लांफैथा होलांगोन आं दे लिंनानै लायबानो जाबाय ओमफ्राय नों गाज्रि मोनदों आला हांग्रि गाज्रि मोननाङा दे बे दाखालि अमा राजाया जोंनि अफिसावबो सिखाव खालामनाय बायदि खालामबाय नालाय बुंब्र'या जोंनानै थिनहरबाय आं जेबो साना दे आं जाम्बि मानसि मा बुंनांगौ मा थानांगौ रोङाबो बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन अमा राजाखौ अननानै लायथां बे जेलावनो थाबाय थानो नागिरगासिनो अके नों सिन्था खालामनाङा आंखौ दाहाय हस्पिटालनिफ्राय डिसार्ज होबानो आं लायगोन दे होमबालाय आं थांनोसै अके हांग्रि मोनदि बाला बे अमा राजाया आंजों जुजिनो नागिराखैथ' आंखौ फाव फान्दायनोसो माबा रनसायगासिनो खोमा बाला थिग नंखाया ओरैनोबा बे अमा राजा साला मासथिनि आंहाबा माला किल'पेटानो खर'आव हासुलानो मोनगोन मोखांथिं ग्रब फैलायनाय बेखौबो आदब खायदा नागिरलायगोन बाला ओरैनो आंनि मुङा दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय नङा एन्ट'निय' फिसाहा मानोथो खबर हरासै खबर हरनाय मोनब्ला सिगांनो नोंनो जानाय लोंनायखौ बानायनानै दोनगौमोन नोंनि फसन बायदि संनानै दोनगौमोन
ओमफ्राय मुलि होगौमोन। मा होनलाबायदों एन्टनिय' फिसा? नों मा खालामखो आयै? आंलाय मा खालामदोंहाय फिसा? खोनानो मोनदों जोंलारिया माथो लोमजादोंनो। माब्रै जाखो? मोजाङैनो दङ ना? जोंलारिया लोमजाबाय थानाय समावलाय मानोथो फैखो नोंलाय न'आवलाय? आयै, नों मानसिया एक्टिं खालामनो जोबोद गोरों। सावथुनावसो खामानि मावनो समायदों नों। एन्टनिय' फिसा, मा होनलाबायदों नोंलाय? आं मा बुंदों नों बेखौ मोजाङैनो मिथिगौ आयै। आं बुजियासै एन्टनिय' फिसा। नों मेंनानै फैबाय र', दै बिहरनि आं। नाङा आंनो जेबो। हायोबा आंनोबो मुलि दौबानो जाबाय, जेरै नों जोंलारिखौ दौदों। मानोथो मोखां नायबावबाय थाबावखो? थांदो आंनि थाखाय ओंखाम संहैदो, लोगोसे मुलिबो होदो। एन्टनिय' फिसा, नों बेफोरखौ मा बुंदों? आं मा बुंदों नों मोजाङैनो मिथिगौ आयै। नों इसिबां गाहाय थाखोआव गोलैगासिनो। एबारथ' बांद्राय गाहाय थाखोआव गोलैबाय नों आयै। नों मा साननानै जोंलारिखौ बिदि खालामखो? आं जेबो खालामाखै एन्टनिय' फिसा। गावनि बिमाखौनो बिदि बुङो नामा? बिमा? लाजिनाय मोनो आं नोंखौ गावनि बिमा बुंनो। बिमाखौ बिदि बुङो? एन्टनिय' फिसा बिमाखौ बिदि बुङो? नोंनि थाखायनो दिनै सानै मानसिया मा जानांखो नों मिथिगौ? नों जोंलारिखौ ओरैबायदि साजा होबाय, आंखौबो मानो साजा होआ? होबानो जाबायना। नोंथ' आंनि खुसिखौ मालाबाबो लुगैखाया, अब्ला मानोथो मोखां नायबावबाय थाखो? आंखौबो साजा होदो। एन्टनिय' फिसा, आं जोंलारिखौ जेबो खालामाखै। जेबो खालामाखै? अब्ला जोंलारिनि किडनिया मानो डेमेज जानांगौ? बेफोरथ' नोंनो खालामजोबदों। एन्टनिय' फिसा, मा फोरमान दं आं खालामदों होननानै? आयै, नों जोंलारिखौ बेनिखायनोथ' लिंहरबाय थादोंमोन न'आव, नङा होमबा? जोंलारिखौ मुलि दौनानै बिनि किडनिखौ गाज्रि खालामनो होननानै। आंबो जोंलारिखौ नोंनि खुथार खावलायनायाव लानानै फैबाय। बियो फैनो गोसो गैयामोन, अब्लाबो लानानै फैबाय आं। नाथाय नों मा खालामखो आयै? दिनै जोंलारिखौ बेसेबांबा गाज्रि थासारियाव दोनबाय नों। एसेबो लाजिनाय गैयाना? एन्टनिय' फिसा, आं जेबो खालामाखै। जाबाय, बांद्राय खोथा खोनासंनो गोसो गैला। गोबां खोथा दं बिमा होननानै आं फावसायनानै थाफिनो, नाथाय क्राइम इज क्राइम। बेनिखायनो आं गोबां प्रुफ लानानै फैदों। एन्टनिय' फिसा, मा बुंदों नों? नों जोंलारिखौ जाबायदि खस्थ' होदों बेनि साजाथ' मोनखागोन। बेनिखायनो आं नोंखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिस लानानै फैदों, लोगोसे एरेस्ट खालामनो थाखाय वारेन्टबो लानानै फैखादों। नों मा बुंदों बेफोरखौ एन्टनिय' फिसा? गावनि बिमाखौनो नों? आं मिथिगौ आयै, नों मा खामानि मावनो हायो। बेनिखायनो आं न'आव फैनायनि सिगां गोबां प्रुफ एरेन्ज खालामनानैसो फैखादों। मानो होनोब्ला नोंखौ एरेस्ट खालामहोनायाबो इसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेखौ गोसोआव लाखि, आंबो नोंनिनो फिसाला। बेनिखायनो आं गासैबो फोरमानखौ लाखानानैसो फैखादों। इन्सपेक्टर, सिङाव हाबफैदो आरो आंनि आइखौ एरेस्ट खालामफैदो। एन्टनिय' फिसा, नों हुसावनो दङ ना? आं हुसावनो दं। इन्सपेक्टर, एरेस्ट खालामदो। खबरदार, आंनि खाथियाव दाफै। मिसेस क्लिय'पेट्रा, नोंथांखौ एटेम्प्ट मार्डार खालामनायनि जाहोनाव जों एरेस्ट खालामनो हागोन। बेनिखायनो अन्नानै क'पारेट खालाम आरो जोंजों लोगोसे थानायाव थौ। नाथाय आंथ' जेबो खालामाखै। बेखौ नोंथाङा कर्टआव थांनानै प्रुफ खालामबानो जाबाय। दा नोंथाङा जोंजों थौदो, नङाबा जबरदस्ति खालामनानैबो लानानै थांनांगोन। आं उकिलजों रायलायगोन। नोंथाङा उकिल हायार खालामनो हागोन। अन्नानै नोंथाङा जोंजों थौफादो। जागोन दे, आं थांगोन। सिगांग्रो आंनि फिसालाजों रायलायनो होग्रो आंखौ। एन्टनिय' फिसा, नों दिनै आंखौ बेबायदि खालामथारबाय। दायनिगिरिया जेब्लाबो साजा मोनखागोन। बेनिखायनो नोंथाङा ओंखारलां आरो आंनि मेगननि नोजोराव जेब्लाबो दा नुजाफै। बावगारदो आंखौ, नोंहाबो एन्टनिय' मुंनि फिसा दङ होननानै। नों जोबोद गोरोन्थि मावबाय फिसा। आं जेबो गोरोन्थिखौनो मावाखै। नों गोरोन्थि मावदोंना मावाखै बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। लानानै थां इन्सपेक्टर। रथ', आं गावनो थांगोन। बिदिब्ला फैदो। नोंखौ आं मालाबाबो निमाहा होनो हाया आयै। नों खेबसे नङा खेबनै नङा गोबां बार दाय मावबाय। बे खेबाव आं नोंखौ गावनि बिमा होननानैनो बावगारसिगोन। आरो आं जोंलारिनि सिगाङाव मा महरै नुजाबावनो? आंनि थाखायनो जोंलारिया बेफोरबायदि साजा मोनबाय। जोंलारि, आं मिथिगौ नों बे खोथाखौ मिथिब्ला बेसेबां दुखु मोनगोन। बेनिखायनो नोंनि मोजांनि थाखायनो आं दिनै नोंनिफ्राय गोजान जानांसिगोन। आइ एम सरि जोंलारि। आंखौ हायोबा निमाहा होदो। निमाहा होआबाबो जेबो नङा, मानो होनोब्ला आं गावबो सासे दायनिगिरि। सिखिरि, औ बानलु। नोंनि गारायाबो बांद्राय मोजां हामाखै, बेनिखायनो एसे रेस्ट लानाया मोजां। थौदो, आं नोंखौ नोंनि केबिनाव दोनहैफिननोसै। जेबो नङा, जोंलारिखौ मोजां अबस्थायाव नुबाय, बेनो आंनि थाखाय थोजासे बानलु। जोबोद गोजोननाय मोनबाय आं। बेफोर गासिबो नोंनि अननायावसो। थौदो, नोंनि मुलिनि सम जाबाय। आं दसे जोंलारिजोंनो थाथ'नि, नों थां। अके।
जोंलारि थाबनो मोजाङै जादो आरो बानलु बेदांखौ खुसियाव लाखिदो दाबायदियाव जुदि नों आंखौ थेंक इउ होननो लुबैयो नोंनि जिम्मेदारिया बेनो जागोन बानलु बेदांखौ मोजाङै जोथोन लाखिनाया नङाबा आं जोबोद दुखु मोनगोन जोंलारि आंथ' बानलु बेदांनि मालाबाबो जानो हाखाला बाट आं बेखौल' लुबैगोन जेब्लाबो बानलु बेदांखौ खुसियाव लाखि सिखिरि थौदो मुलिनि सम जाबाय नोंहा थौ सोरलाय बे क्लिअपेट्रासो नामाब्रा है मा क्लिअपेट्रा बायदिसो नुहुरबायलै एग्रां हरनि नामा है साला बैथिंसो लानानै थांबाय माथो दे होमबालाय दाहाय एदावगोन आं क्लिअपेट्राखौ थ' बेनि सिगां नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो लाइक होदो भिडिअआ गुसुं जाखो मा जाखो लाबोदोंथ' गेजेर गेजेर लागावदो लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो रायजो राजाफोर